NLFB आफादनि केम्पखौ पुलिसा मानो हरनि समाव नागारना थांनो बिथोन होदों? NLFB आफादनि डिजिगनेटेड केम्पखौ बोखारनो राहा लानायनि आन्दोआव मा दं? NLFB आफादनि केम्पखौ सिफायनानै लांनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार सान्दामारियाव थानाय NLFB आफादनि केम्पखौ बोखारनो क'क्राझार पुलिसा थांनाय हराव NLFB आफादनि सोद्रोमाफोरजों दान्थे बिदान्थे जायो। आसाम पुलिसनि बेबादि हरखाब बिथोन होनायखौ लानानै NLFB आफादनि खौरां मेल। NLFB आफादनि केम्पखौ बोखारनो बिथोन होनायाव राजखान्थिनि आखाइ दं। बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो। बे थांनाय जि जालांनाय जाथाय मैयानि दिनाव बेवहाय पुलिसनि जेबो माबा गैया, गोरोन्थि गैया। बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माने राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि माखासे षड़यन्त्र दं होननानै जों बेखौ रोखायै बुंनो हायो। जोंखौ 2 लाख रां लाना न'आव थांनानै थानो खावलायदों। सिगांनि समफोराव जोंखौ बुंदोंमोन खुगाजों खुगा जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ, नोंथांमोना 2 लाख फैसा लानानै न'आव थांनांसिगौ, जेरै बक'आ लानानै दङ, बेफोरबायदि खोथाखौ जोंखौ बुंदोंमोन। जोंनि जेंनाया 2 लाख रांजों सुस्रांजाया। जोंनि जेंनाखौ बोस्रांनोबा सावरायलाय। जे जोंनि समस्याया 2 लाखजों सुस्रांजाया, दा बेखायनो जोंनि समस्याखौ सुस्रांनोब्ला सावरायलाय। जोंखौ बेफोरबायदि केम्पनिफ्राय होखारहरोब्ला बियो बेसेबां गनायजाथाव? सावरायनो लिंहरनायनि उनावहाय जुदि जोंखौ बेफोरबायदि सा ससेनिफ्राय केम्पनिफ्राय होखारहरोब्ला बे बेसेबां गनायजाथाव, बेखौ रायजो राजाफ्राबो एसे साननाया मोजां। जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि जेंनाया सुस्रांजागोन। जोङो आफादखौ सानसे नङा सानसे सिफायखागोन, नाथाय बे नङा जे जोङो आफादखौ हर गेजेर ससेयाव बेफोरबायदि सोरनिबा पुलिसनि नारसिननायाव, सोरबा पलिटिकेल प्रेसारनि नारसिननायाव जों आफादखौ सिफायगोन, बे नङा। जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि आफादनि थांखि बिथांखिफोरा मोगथाङाव महर मोनजोबगोन। मैया एबा थांनाय शुक्रबारखालि बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गौरां दैसा सेरनि सान्दामारियाव थानाय NLFB डेजिगनेटेड केम्पखौ हरखाबै क'क्राझार पुलिसा नागारनो बिथोन होयो। बिथोन होनाय बादि NLFBनि सोद्रोमाफोरा गावबा गावनि मुवा बेसाद, गाननाय जोमनाय बायदि मुवाफोरखौ दिनै बोखारनानै लाङो। बे नागारनो होनाय बिथोनखौ लानानै दिनै फिन NLFBनि गाहाय नेहाथारि N पानजारिया क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होयो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो क'क्राझार आरो उदालगुरियाव केम्प खालामना थानो बिथोन होदोंमोन। আমাক অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ নিজে স্বয়ং যেতিয়া আমি তেখেতৰ লগত গুৱাহাটীত মিটিং পাতিছিলোঁ, এইটো সময়ত তেখেতে কৈছিলে যে আপোনালোকে উদালগুৰিত এটা আৰু কোকৰাঝাৰত এটা কেম্প বহাই কিনে থাকিব পাৰিব বুলি। केम्पखौ बोखारनो थाखाय अफिसियेल जेबो नटिस हराखै। बेबायदि अफिसियेलि खुनु जोंनिसिम बा जोंनि आफादसिम अफिसियेलि नटिस हरनाय जायाखै जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ होननानै। मैयानि दिनावसो हठात माने बेफोरबायदि बुंहैदों। बे जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिया थाबैनो सावरायनांगौ। আমাৰ আগতে যি আছে এতিয়াও এইটোৱে আছে যে আমাৰ যি সমস্যা, এই সমস্যাটো CM আমাৰ লগত কথা পাতি সমাধান কৰি দিব লাগে বুলি মোৰ এটাই অনুৰোধ। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।